हाग्रा एवस्रांनाय आरो आयेन बेरेखा दंफां बख'नायनि जाथायखौ लाना एबसुनि नायगिदिंनाय। दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, बिथांमोनजों लोगोसे चिरां जिल्ला एबसु, क'क्राझार जिल्ला एबसु, जिटी दुवार दखरा एबसु, सान्तिपुर दालाइसा एबसु, दादगारि हाथिसार एबसु आरो खुंग्रि दालाइसा एबसु जथायै चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि साखाथियाव थानाय रिपु रिजार्भ अदालगुरि हाग्रा एवस्रांनाय ओनसोलाव दावबायना नायगिदिङो। बे हाग्रा एवस्रांनायखौ होबथानो थाखाय एबसुआबो गाहाय बाहागो लागोन होनना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथियो। आथिखालाव चिरां जिल्लायाव सोलिबाय थानाय दंफां सिखावनि जाथायनि सायाव दायनिगिरिखौ नायबिजिरना दिहुननो थाखाय बिटिआर सोरखारनियाव खावलायहरदों। लोगोसे जेरैखि जाया दंफां खावनाय एबा हाग्रा एवस्रांनायखौ बन्द जानांगौ होननाबो बुंथिबावो।